बिटिसिआव बिथांमोना बिपिएफ आरो बिजेपि लोगो नांनानै बिथांमोना गेलेगोन दासिमबो जों खोनादों जे बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों बिपिएफनिखौ जों नुबाय बिथांमोना जि बाथ्राखौ बुंनानै जोंखौ फेजेननो नाजादोंमोन थांनाय बाराव बिथांमोना बुंदोंमोन मा जे माने इउपिपिएलआ बिजेपिजों लोगो जानानै बिटिसिखौ फानबाय जोंनि 6 लाखआ जोंनि इउपिपिएलनि अर्गेनिक भट बेवहाय रावनिबो अननाय गैया जोंनि इउपिपिएलनि मानसिफ्रानो होजोबदों बिसोरो खुनु खारनायबो नङा बे एन्टिगेनो थाबाय थागोन दिनै जोङो বিষয়টো আমি আলোচনা কৰিব বিচৰা নাই কালি স্থায়ী কমিটি আমি গঠন কৰিম बिसायख'थि माने समस्थिनि फैगौ बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय लाबाय आरो बेवहाय सुनिराम बसुमतारी बिथांखौ जोङो आफादगिरि हिसाबै जोङो दिनै दाबाय बाखि कमिटियाव गोबां मानसि दङ आरो बिराद गोख्रों कमिटि जोङो दाबाय आरो गोख्रोङैनो जों मावगोन आरो जों मोनसे आसाबादि बयबो जों बुंबाय जों बयबो आसाबादि जे फैगौ बिसायख'थियाव जों देरहासार जागोन सिडली समस्तिया जितु इउपिपिएलनिखा निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा इउपिपिएलनिखामोन एबार खिन्थु जोङो आरो इउपिपिएलनि आखायावनो जों लाफैफिनदों आरो बेनि गोहोआ इउपिपिएलना दङ जों बिराद गोख्रोङै दिनै खामानि मावगासिनो दङ आरो देरहासार जोङो जागोन नोंथांमोननि जोजोनाया इन्डियाजों जागोन सिडली समाव जिहेतु बिपिएफ आरो बिजेपि एलायन्सआव जाबाय दा माबायदि जागोन दासिमबो जों खोनादों जे बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों जे बिटिसिआव बिथांमोना बिपिएफ आरो बिजेपि लोगो नांनानै बिथांमोना गेलेगोन होननानै दा इउपिपिएलनि बेवहाय नाम फैयाखै बे बाथ्राखौ जोङो जोंनि पार्टियाव दिनैसिमबो जोङो बिथांमोननिफ्राय जोङो अफिसियेलि जों मिथियाखै आरो जोंनिफ्राय जों बेखौनो बुंनाय जादों जे जेब्ला जों क्लियार जागोन जे जोङो इन्डियायाव गैला होननानै जोंहा अल्टारनेटिभ मेरला लामा दङ आरो बे बाथ्राखौ लानानै जों गोनो गोथोबो नङा इउपिपिएलआ हारसिङै गेलेहानाय जोंहा गोहो दंखायो थांनाय बिटिसिआवबो जों हारसिङै गेलेदों जों 7 जन देरहादों आरो थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जोंनि रायजो राजाफोरनि जि अननाय बे खमायाखै बारायदोंसो जोङो गासै 6 लाख भट मोनदों 6 लाख भट मोनखांनायनि उनावहाय जोङो बबेबा एफा एनै भटआव जोङो जेनदों आरो जेननायनि खारना गोबां दङ बेवहाय आरो बेखौ जोङो नुदों मा थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हिसाबै आं राउन्ड फिगाराव होनदों बिथांमोना 8 लाख मोनदों एसे बारा आरो जों 6 लाख मोनदों एसे बारा दा बिथांमोना जि 8 लाख मोनहैदों बेवहाय बिथांमोना मा परिस्थितियाव 8 लाखखौ मोनखो बेखौ जों बिजिरनानै नायदों नुबाय मा जोङो जोंनि 6 लाखआ जोंनि इउपिपिएलनि अर्गेनिक भट बेवहाय रावनिबो अननाय गैया जोंनि इउपिपिएलनि मानसिफ्रानो होजोबदों बिसोरो खुनु खारनायबो नङा बे एन्टिगेनो थाबाय थागोन नाथाय बिपिएफनिखौ जों नुबाय बिथांमोना जि बाथ्राखौ बुंनानै जोंखौ फेजेननो नाजादोंमोन थांनाय बाराव बिथांमोना बुंदोंमोन मा जे माने इउपिपिएलआ बिजेपिजों लोगो जानानै बिटिसिखौ फानबाय बे बाथ्राखौ बुंनानै बिथांमोना रायजोफोरखौ फोसावदों आरो बिथांमोना बुंदों मा जोङो एबार हारसिङैनो सरकार दागोन बे बाथ्राखौ बुंनानै रायजोफोरनि गेजेराव हाबहैदों खिन्थु बिसायख'थिनि उनावहाय 28टा सिट मोननानैबो बिथांमोना हारसिं सरकार दानो हादिया बिथांमोना एनडिएआव हाबनानै बिजेपिजों लोगो नांनानै सरकार दाबाय थारमाने रायजोफोरखौ थगायबाय बे बाथ्राखौ दिनै रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिबाय गतिके 2.5 लाखनिफ्राय 3 लाख भटआ जोंखौ बिजेपिजों थादों होननानै बिजेपिखौ गाज्रि मोनग्रा जायफोर भट बे भटआ 2.5 लाख भटआ 3 लाखसो भटआ मानो बिपिएफआव थांदोंमोन नाथाय दिनैहाय बिथांमोना थगायनायनि थाखाय बे 2.5 लाख 3 लाख भटआ बिथांमोननिफ्राय गुगानानै दस्रायाव खारगोन बे दस्रायाव खारनाय 2.5 लाख 3 लाख भटआ जोंनि इउपिपिएलआव फैयाबाबो जोंहा बेवहाय आफसोस गैया जोंहा 6 लाख भटआ एखेबारे खाथां थाबाय थागोन बिथांमोननि 3 लाख 2.5 लाख भटआ खारोब्लानो बिसोरो जालदाब गोग्लैगोन आरो बे परिस्थितिया एबार बिसायख'थियाव जानानै थांगासिनो दं जिहेतु सिडली समस्तियाव डिलिमिटेसनाव माखासे बङाइगाव समस्तियाव गोलैनाया हाबबाय माबायदि आसलि जोंनि भटआ बारायबाय मेनलि काजलगाव बिटिसिनि काजलगाव समस्तिया कमप्लिटलि फैबाय आरो 35,000सो भटार्सफ्रा बङाइगाव पार्टनिफ्राय सिडली समस्तियाव फैबाय खिन्थु मोनसे बाथ्रा जों नुदों जे जितु सालेखाथि एरिया क'क्राझार दंमोन बे क'क्राझार जिल्लायाव गोलैनाय 35,000सो हरै थांफिनबाय थ' 35,000आ थांदों 35,000आ फैफिनदों बेनो बे जानानै दं दा 2,10,000 एसे बारायनानै हयथ' 2,19,000सिम फैबाय होननानै आं दा मिथिदों दा गतिके बेवहाय जेबो उसुबिदा जानाय नङा आरो जोङो दा नुदों जिखिनि जे परिस्थिति जों नुदों जे सिडली चिरां समस्तियाव आरो बिपिएफआ बे 5 मासाव जेरैबायदि मोनसे सासन खालामबाय जे मोनसे गावजों गाव नांलायलायनाय इन्टारनेट बन्द जालायनांनाय मोनसे थासारि फैबाय आरो जाथि गथ' मोनसे दंगाबाजि जाबाय
बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा दिनै बिसार खालामदों बुजिबाय जे आसलते बिपिएफ सरकारनाव गोजोन खौसेथि गैया सान्थि गैया बिसोर असान्थिखौनो खालामबाय थायो मोजांबो सासन खालामाखै गतिके इउपिपिएलआ 5 बोसोराव जेरैबायदि देखायबाय अनलायनाय गोजोन सान्थिखौनो नांलाय खमलाय गैया बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिदों ओंखायनो एबार रायजो राजाफ्रा एमएलएनि गेजेरजों आरोबाव इउपिपिएलनो बे गोहोखौ जोंनो लाबोना होफैगोन होनना जोंहा मोनसे बिसास दं बा फोथायनाय दं